दे जुगामि थांथ'नोसै होमबा आं। औ माब्लाबा फैलाय गोसोखांब्लानो। फैगोन गोसोखांब्लानो फैगोन आं गोसो जाबानो। जोंहा बाय बाहागिबो रावबो गैयाना न'आव। एसे एला जेनेबा बाहागिफोरनाव थांनो लुबैयो। बिबथैयानो जा बिमानैयानो जा बिमायंआनो जा ना जेनेबा आलासिफोर थाब्ला बेबायदि एसे मोजां मोनो आरो गोसोखौ थांनो माबानो गोसोफोरखौ मोजां मोनो। जोंहा बेबायदि रावबोआनो गैयाना बेनिखायनो नोंसिनावनो फैबाय आलासि जानो होननानै। गाज्रि मोननाङा दे जुगामि। हे मानो गाज्रि मोननो, बेबो नोंनि न' आरो नोंनि थाखाय आंनि न'नि दरखङा अरायबो खेवनाय रनि। जेब्ला गोसो अब्लानो फै। औ जुगामि जागोन दे फैगोन आं। दे होमब्लालाय जुगामि थाथ'दो थांसै आं। माबा आरो डाक्टरखौ आं खबर लानानै खिन्थाहरगोन दे नोंनो। औ थाबनो देखायहैबानो जाबाय नोंसिनि आइखौ लांनानै। जागोन दे। दे थाथ' होमबा ना। औ दे। रनि, आं नोंखौ थांजानो बास्रोदोंमोन। जोंफोरनावनो थाबाय थाजानो लुबैदोंमोन आं। माब्ला नों आंनो गावनि गोसोनि बाथ्राखौ खिन्थागोन आंखौ मोजां मोनो होननानै आंथ' खिन्थानोनो हायासै। माब्ला नों आंनि बे खाफालाव सिन्दुर फुनगोन? माब्ला नों आंखौ हाबा खालामगोन रनि? माब्ला आं नोंनि जानो हागोन? इसोर बे समखौ थाबैनो लाबोदो। आं रनिजों हाबा जानो लुबैबाय। आदाया जुगामि मोननाव हर थादों। आं फोथायनोनो हायाखै। मा जालांखो आदाया? जेरावबो थांफेरा जुगामि मोननाव आलासि जाहैदों। जायखियानो जाया मानो आदायाबो एसे गोसोखौ मोजां मोनगोन दे। हाबिलानि साननायनिफ्राय एसे फ्रि जागोन। नङाबा बे हाबिलाल' खालायबाय थायो। मोजाङानो जादों दे, एसे गोसोफोरखौ फ्रि मोनगोन जुगामिजों रायज्लायबाबो। जुगामियाबो मोजाङानो, सिख्लाया केयार दङ, न'नि फेमिलिखौ मोजाङै सालायगासिनो, मोजांबो। बेबायदि सासे मोजां सिख्लाजों रायज्लायबाबो जेबो लस गैया। आबा बारहुंखा, नोंदाखौ फन मोन्दोंना? औ मोनदों आयै। मा बुंदों? अबाव दंनो बियो? फैदोंना फैयाखैनो न'आव? अबाव दंनो? लोगोफोरनियाव दंमोननो। थाब लिंहर बिखौ। सोरनाव दङ? थाब लिंहरनाय, थाब फैनो हो। औ लिंहरदों आं। दिनैसो गोसोखौ सान्थि मोनबाय आंहा नोंनि एडमिसन जानायखाय। सारा बुंदों माथो ने, गाबोननिफ्राय नोंखौ स्कुलाव फैनो हागोन होनदों। औ, बेनिफ्रायदि आंना ड्रेसानो गैया आब'। गाबोन स्कुलाव फैबा मा गानगोन? बावगारनासो दंमोन आं बे खोथाखौ। नोंनाथ' ड्रेसा सुनो होनाया दानो जाथ'वालै, सानथाम सानब्रै लागोन होननानै बुंदोंमोन। होनब्ला दा मा खालायनो आब'? बे खोथाखौथ' सारनि सिगाङाव बुंनायबो जायासै। जेबो नङा दे, नों गाबोननिफ्राय बेबायदिनो फै। बेनिफ्राय सारनि सिगाङाव बुंबानो जाबाय दे, गस्ला सुनाया जायाखै होननानै फैनो होगोन दे। आब', आं गाबोन हारसिं फैनांगोन नों दोनफैगोन आंखौ? नोंखौ दोनफैनायानोथ' जाबाय राजा। आंथ' सिबनोसो थांनांगोन। 5टायाव नोंनो ओंखाम संना गालांनानै 7टासोआव थांनांगोन सिबनो। जों फैनायानो आंना 10ता जाखायो। नोंखौ दोनफैनो हानाय नङा खोमा आं राजा। नों हारसिंसो फैनांगोन। हागोन ना हाया नोङो? हागोन दे। औ राजा, उफाय गैयाना, हानांगोन। खबराखौ फन खालायनानै बिनि बाइकखौ बिनि दं। न'आव थांनो हाखानाय नङा। आइया नुब्लाथ' आंखौ फैफिननो होखानाय नङा। बेनिखायनो न'आव थांलां दा। डाइरेक्ट थांखागोन आं हाबिलामोननि गामियाव। खब्रानि बाइकखौ लानानै थांसै आं। र' खबराखौ फन खालायनि। ओइ खब्रा, अबाव दंलै नोङो? आं बर्थमान हमावनो दं, हम। ओइ खब्रा, नोंनि बाइकखौ नांथारगौमोनलै। नंगौ नामा? औलै आनै, आं नोंसिनि न' खाथियावनो दङ। लाबोलाय बाइकखौ। दे। दानो फै, टाइम गैया आंनाव। माबोरै फै? अके बस। बारहुंखा, नै आं हाबिलाखौ नागिरना थांनो नागिरदों, हाबिलामोननि गामियाव। मा? आदा नों हाबिलाखौ नागिरना थांनो नागिरदों? अबाव थांगोन नोङो? सोरजों थांगोन? माबोरै थांनो नागिरदों? ओइ खब्रानि गारिखौ लांनो नागिरदों आं। थांमारनो नागिरदों आरो नोङो? सिनाया हौवानो आरो हारसिं थांगोन नामा? आदा नोंलाय हाबिलाखौनो बावगारनो हायाखैना दाबो? अबावबा दङ बियो, न'आवबा दङना गैया, अबाव दङ, मा गामि? नों माबायदि हारसिं बेबायदि नागिरना थांनो नागिरदों आदा? थांनाङालै। जाम्बा, नोंबाजैखौसो नागिरनो थांनो नागिरदों। सोर गुबुनखौ नागिरनो थांनो नागिरदों आंलाय? आंलाय माथो बावनानैसो दं नामा? आरो बेखौसो बुरखांफिनबाय नोङो? बेखौसो नागिरनो थांनो नागिरदों? थोद, मोजां मोननाया बावनाय बुस्थु नङा, बेखौ बावनो हायो नामा? गोसोआव दङ, नागिरनाबो थांथारगोन। जेब्लासिम फिननाय मोना अब्लासिम होसोबाय थागोन आं हाबिलाखौ। आं बावखाया हाबिलाखौ। अबाव थांनो बियो? जेराव खिथाया नागिरथारगोन आं बिखौ। सानसेबाबो नागिरगोन आं। बिनिफ्राय फिननाय मोननासो सारिथारगोन आं। नंगौबा नंगौ, नङाबा नङा। हारसिं सिनाया हौवा ओंखारलांनो नागिरदों। हाबिलाखौबो लोगो मोनगोन ना मोना? आरो नोंलाय माथो जों सानैजों थांगोन होननानै बुंदोंमोन? नों हरखाब दा हारसिं थांनो नागिरदों आरो बे सिनाय हायि जायगायाव। सानदोंमोन, नाथाय आइया जेरैबायदि नोंखौ लांफानो हानाय नंला आङो। मोनथिब्लाथाय दावराव दावसि खालायजोबगोन।
बेनिखायनो आं दा दिनै हारसिं थांसै आइनो दा खिन्थासै आं अबाव दं आंखौ लोगोनियाव दं होननानै खिन्था आइनो खिन्थानो नाङा जाम्बा जादों आइनो खिन्थानो दे खिन्थिया दे दा थांनो ओंखारबाय नामा नोङो औ नै खब्रानि गारिखौ बिदोंना खब्रा सफैबानो थांसै आइनो दा खिन्था दे दिनै जायखिजाया हाबिलामोननि गामियाव थांगोन आरो बिखौ लोगो हमहैथारगोन आं जेरैखि जाया थांथारगोन आं जेराव खिथाया मानो नागिरथारबा सारथारगोन आं अबाव थांनो नागिरदोंब्ला नोंलाय थांनि र' दाबसे जायगायाव फैसा दंबा हरलाय एसे है बाल मा होनोलै आं नोंनो हरा मानो दङबा गार्लफ्रेन्डआ ओजों सेन्देल गोजौ हिल बायनोनो मायबा बिगासिनो फैसा गैया आंनाव माथा फाग्ला जाना दङ आंहाबो फैसानि थाखाय गार्लफ्रेन्डआ ओरैनोबा गारां नै दं होना दोनखादों देग्लाय फुजायाव जुदि 5,000नि पाटनि दख'ना गाननो मोना दख'ना बायना होआ गारखागोन मालाय है जाम्बा नोंना गार्लफ्रेन्डआ बांद्रायसो नोंखौ मोजां मोनालै बे नोंनि थाखा फैसाखौसो मोजां मोनो बियो दख'ना बेग द्रेस सेन्डाल सना बाना बेफोरखौसो बे थानाय खोनायो माथो नोंनावलाय मोजां मोननानै जावलिया बेबायदि जायो नामा बुस्थु होबाल'सो मोजां थै गारदो नोङो ओइ मा बुंनोलै रनि दा हौवा हिन्जाव बायदिनो जाथारबाय गथ'खांनायबा गथ'खौनो मोनसिगौमोन दालाय बेबायदि रिलेसनखौलाय सोमोन्दोखौलाय अबावथो गारनो हानोलै भाइ ओइ बोरो थांसै आं मावरांफोर गोबाव जाबाय नोंनि बरिं लाबस्ट'रि खोनासंबाय थानो सम गैया आंहा थावयानो खिन्थु आधा किल'मिटारबो थाङा थाव गैया सेवनाय साला खेफ्रा बाइकआव थाव सोनानै दोना गार्लफ्रेन्डनो हले मायबा बिबानो होनो हायो ब्रा हर साबिया हर नो गाबोन फै दे भाइ बाइकखौ नांगौ दानो गार्लफ्रेन्ड रागा जोंलायगोन गाबोन अबावबा थांनायनि खोथा दंमोन ओइ आं आंनि खामानि जोबागौ मानि फैया मोना नोङो गारि सारि आदायाबोदि आरो गोसोआव जाफैयो बेखौनो खालायनो नागिरो मानो हाबिलाखौ दा नागिरना थांनांगौ दे बे सिनायफेरि जायगा मानसि सिनाया जायगा सिनाया अबाव हारसिं ओंखारलांनो नागिरदों बियो दा आइनोबो खिन्थाजाया बे बाथ्राखौ जायखिजाया हाबिलाखौ लोगो मोनबाबो मोनाबाबो आदाया थाब सफैबानो जासिगौ मादि हाबिलानि उन फाग्ला जादों आदायाबो हमनानो मोनाखै आं बेबायदि नङामोन माथो आदाया हाबिलाखौ थारैनो फाग्ला बायदि मोजां मोनथारबाय नामा बे रनिया जेरैबायदि फुस्लायगोन बेबायदिनो फुस्लायजागोन बिनाव बिमानि गुना एसेबो गैया आरो बेबायदि मानसिखौ फुस्लायनो गोरलैखा इजि नाथाय आयै आंहा टेनसन जादों मोनसे रनिया आंखौ मोजां मोनो ना मोनाबा मानो मोजां मोना नोंहालाय मा खामि दङ नुनायाव मोजां खामानिबो रोंगौ मानो मोजां मोना बियो आरो जुदि मोजां मोनाबो जों मोजां मोनहोगोन मानो टेनसन लानांगौ नोङो रनिया माथो आंनो वाट्सएपफोरावबो मेसेजखौनो खालाया बेफोर जेबो खोथा नङा दा आङो मोनसे प्लेनिं खालायबावदों नों साननैसोनि उनावनो रनिखौ लिंहरबाव रनिखौ मा होनना लिंहरगोन आङो नोंनि बार्थडे होननानै बुं बेखौ थगायनानै लिंहर आरो बार्थडे होननानै बुंब्लाथ' सेंग्रा मानसि फैखागोन न' होननानै बुंखाया बियो फैखागोन नाथाय आयै बार्थडे खालायब्ला मानसिफोरखौबोथ' लिंनांगोन एसेबां फैसा खरसा थांगोन बेबायदि नामा मानसिफोरखौ लिङो होननानै बुं आइया लोमजाबाय थायो बेमारि आरो बेसेबां फैसाबो गैया खरसा खालायनो बेनिखायनो आं नोंखौल' लिंहरदों बेबायदि बुं नाथाय आयै बिनि बिफुङा बारहुंखाया बेखौ लिंहराबाथ' माबोरैबा जागोन थै जाम्बा बारहुंखा बारहो बेखौल' लिंहर हारसिं जागोन दे होमब्लालाय नों जेसेबांनो थाब रनिनि गोसोआव नोंनि मोजां मोननायनि बिबारखौ खिलिहोनो हायो बारफुहोनो हायो एसेबां नोंनि थाखाय मोजां रनिनि न'आव थांनानै महारानि बायदि उन्दु जानो गोसो दंना गैया नोंहा फैसानि सायाव उन्दुनो गोसो दंना गैया दङ आयै होनब्ला माबारैनो खालाय नोङो आरो खोनासं आंहा मोनसे प्लेनिं दं मा प्लेनिं आयै दङ मोनसे गिदिर प्लेनिं नोंनि बार्थडे होननानै बे सानखालि बिखौ लिंहरनानै बिखौ हर लाखिगोन आरो बे सानखालिनिफ्राय बियो जोंनि जालाव फसिखाबाय बियो ओंखारनो नाजाबाबो जोंनि जालनिफ्राय जोंनि जेनिफ्राय थांनो हानाय नङा मा खालायगोन आयै जोंफोर बे खालि खालायगोन रनिया न'आव गैया गैया मैयानिफ्रायनो गैया मानसिया अबावबा थांदों खोमा लोगोफोरनाव थाब्लाबो हर थाखाया बियो फैखायो आंनिबा नोंसोर गामियावसो बै हाबिलाखौ नागिरनानै थांदों खोमा हाबिलाखौ जोंफोर नागिरना मोनाखै बेयाव गैया मानो फैनो बेयावलाय फैनो नङा हाबिलाखौ नागिरना थांखागोन आं मिन्थिखागौ बिनि स्वभाबखौ बिनि आखलखौ उन्दैनिफ्रायनो मिन्थिगौ आं बे माबायदि मानसि बियो नांगौबा नांखागौ जेखौ नागिरखायो बियो थांखादों बियो आं रायबाय थादोंमोन बेनिखायनो थांखादों बियो नागिरनानै थांखादों बियो हाबिलाखौ थांब्लानो बिखौ माबा मोनसे खालामनानैबाबो रायहरनानैबाबो एंगारहर बेयाव थानो होनाङा रनिखौ रायसे माबा मोनसे खालामनानैबाबो बे गामियाव थानो होनाङा मिन्थिबायना माबारै फैनो हो बिखौ बेयावनो थांखादों बियो आं मिन्थिगौ हाबिलाखौ नागिरना थांखादों बियो मिन्थिगौ आं नोंसोर गामियावनो दं खोमा बियो दंहैखाय बियो नोंबो थगायदों नोङो फिसाज्लाखौ मोननायखाय थगायदों नोङो खिन्थाखै दङबा माबारै एंगारहरखा आंनि फिसाज्लाया
मा जानला मानला खोथा बुंलाबायो अबाव रनि दं बेयावलाय रनि माब्ला फैगौ रनिया माब्ला फैनाय नुखौ नों रनिखौ गैयाथ' रनि फैयाखै थगायदों नोङो दं बायदि मोनदों आं थगायदोंसो खोमा नोङो मा जानाय बाथ्राया मा जानाय मा जानला मानला बुंबाय थायो आं मोनथियाथ' रनि फैयाखै बेयाव फैब्लाथाय आं खिथाहरा नामा नों बायदि आखल गाज्रि नोंनि फिसाज्लायाबो नों जेरैबायदि आखल गाज्रि नोंनि फिसाज्लायाबो बेबायदिनो नोंनि लाथारदों नों जेरैबायदि आंखौ सैया सैमा बायदि खालायोमोन नोंनि फिसाज्लायाबो बेबायदिनो आंखौ सैया सैमा बायदि खालायो एसे एसे फिसा बाथ्रायावनो नांज्लायनानै ओंखारलाङो न'निफ्राय नोंनिनो आखल लाथारदों नोंनो साला फाट फिनोनि थाखायनो जादों दोन आखल गाज्रि हौवा हाबा जाना लाय बिसिग्रासो जेरै नोङो ओरै फिसा दोन थांथो दे थांथो थगायथों दे बिमाखौ रागा जोंनानै ओंखारलांदों बिमानि बाथ्रा खोनासङा थांथों दे मोनगोन बियो हाबिलाखौ मोनगोन हाबिलाया गैयानो गामियावनो गैयानो हाबिलखौ मोनगोन बियो थांथों दे सैमा ब्रै नागिरथिंबाय थाथों थाङै थुङै बेयावनो फैफिननांगोन हाबिलाखौथ' दा बियो लोगो मोनखाला र' हाबिला गैया होननानै बुङोबा रादाया नाथाय आंहा गुबुन मोनसे टेनसन जाबायना बे गामियाव सहैनायनि उनाव बाथ्राफोरखौ मोनथिजोबब्ला बियो बिफा बिबै गासैखौबो लोगो मोनजोबबासो रागा जोंनो ओंखारबाय दा थांनोबो हाला मा होनना थांबाबोथ' गुबुन गामियाव नङा रादायमोन गामियावसो थांनांगोन आरो बे गामियावथ' आं थैबाबो आगान हैया होननानै बुंदों थांनानै सा साज्रां नागिरनानै फैनोबा हामगौमोन हे भगबान जेन बिसिनि न'खरनि मानसि रावखौबो लोगो मोना मा जानला मानला बुंबाय थायो बे जानला मानला बुंनाय आखलफोरखौनो गाराखै दाबो मा जाखो माने रनिया नांज्लायनानै ओंखारबोदोंनो न'निफ्राय मा नांज्लायलायखो बिसोरलाय मोनथिया रितुआ आरो बुंदों हाबिलाखौ नागिरना फैदों रनिया होननानै मा खालायनो दा गथ'खौबो मा हाबिलाखौ नागिरना फैखो बिबो खोथाफोरानो माबोरैबासो जाजोब्बाय सानदोंमोन बिदा फंबाय सानैनि गेजेराव बेफोर बाथ्राखौ मोनथिहोआ होननानै मा रनिया हाबिलाखौ नागिरना फैगोन होनना बुंदों आरो जोंफोर गामियाव बेबायदिनो बुंहरदों माथो रनिया दङ नामा हाबिलाखौ नागिरना थांनो ओंखारदोंमोन मायबि बेबायदि बुंदों माथो हे रादाय दा मा जामारगोन जुदि रनिया बे गामियाव हाबिलाखौ नागिरना फैमारो गोरोन्थियावनो जुदि जोंहानि गथ'फोरखौ सोरखौबा लोगो मोनफ्लाङो आरो जोंफोरनियाव फैफ्लाङो सोंफ्लाङोबा रनियाथ' जोंफोरनि गामि होनना मोनथियाना बेखौ जों थायो होनना मोनथियादे बियो हाबिलामोननि गामिया जोंफोरनिनो मोनसे गामिनि होनना मोनथिया बियो थेवबो माबोरैबा मोनथिफ्लांबा मोनथिला आरो मा जायो फैमारदोंसो नामा बे गथ'आ दा नागिरनानै बिमाय मोननाव थांबासो एसे खोथाया गाज्रि जागोन बिमानियाथ' फेलाव मायबा बे बखिना हरजोबगोन फैयाबा हामगौमोन रनिया बिफोरलाय मा जाम्बा बे सिख्लाखौनो बेबायदि नागिरना फैनो नागिरदों जोंहानाबो बे फिसाला सानैबो बे सिख्ला खासिखौसो मोनबाय ने